समाज सिबियारि जिसया सुमफ्रामारिनि फिन बाख्नायथाव हाबाफारि। बावैसो सान सिगां चिरां जिल्लानि सिङाव थानाय 2 नं बेंटल गामिनि दंफांनि दालाङा बायनानै नैबे गामिनि रायजोफोरजों लोगोसे फरायसाफोरा फरायसालियाव थांलाय फैलायनि थाखाय जोबोद खस्थ'आव गोग्लैनो गोनां जादोंमोन। लोगोसे सुबुं बिजोङाव बे जाथाया जोबोद गोसारनायनि उनाव सरकारनि बिबानगिरिफोरा खौरां लाफैयाखैब्लाबो जिसया सुमफ्रामारि बिथाङा राजखान्थिनि नोजोर आरो मुलाम्फानि नोजोरजों नायालासे खौरां लाफैनानै रायजो राजानि दुखु खस्थ'आव बाहागो लाफैयो आरो दालां बानायफामफिननाय दायथ'खौ लाना दालांखौ बानायना होयो। लोगोसे बिथांनि बेबादि खामानि मावनायखौ 2 नं बेंटल गामिनि रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे साबायखर बावो आरो गांसे आर'नाइजों बरायना लायो। नाथाय फैबाय थानाय समाव खुंथाय सरकाराव थानाय बिथांमोनहा आबुं आरसीसी दालां बानायनानै होयोब्ला जोबोद गोजोननाय थागोन होनना बे गामिनि रायजोफ्रा बुंथियो। मानोना थांनाय सरकारनि बिथांमोनहा आरसीसी दालां जागोननि फिथा हादोंब्लाबो दालांखौ लुफुंना होआखै होनना बुंथियो। हेल्प होनायनि थाखाय जों बिराद धन्यबाद। किन्तु रायजो राजाफ्रा साननो नाङा आरो जे बियो फंबाय जिसुआ भटनि थाखाय जोंनो हेल्प होफैदों बेखौ साननो नाङा। खारन जोंनि सात्र साथ्रि थांलाय फैलाय हान्था मेला आरो बाहाय बेसेबांबा हेक्टर हा दङ बाहाय हाल मावग्रा मा मावग्रा मोसौ माबा बारहैयो बेफोर बिराद उसुबिदा आरोखि। बे उसुबिदायाल' जोंना जोबथोंसै होननानै माबानानै जोङो बे फंबाय जिसुआ बेखौ साननानै माने बेखौ जोंनो हेल्प होफैदों आरो। गतिके जोङो रायजोनिफ्राय थारमाने दानि सरकार बे सरकारा जुदि आरसीसीनि थाखाय जुदि आवगायबोयोब्ला होनो थाखाय बिराद मोजां जागोन आरोखि रायजोफोरनि थाखाय। खारन मोनसे लामा थायोबा बा मोनसे दलं थायोबा मोनसे गामिल'सो थाबायगोन बे नङा। बे दलंजों हाजार हाजार गामि दङ बे दलंजोंनो बारस'गोन बे दलंजोंनो थाबायगोन। आरो बाहाय जोंहा बिराद गिदिर माबा क्लाब न' दंखायो। पार्टिनि मानसि जेसेबांखि जाया माबायानो जा BPFआनो जा बा UPPLआनो जा बा माबायानो जा बे न'आवनो मिटिं जाफैयो सम सम बे भटनि समाव। ओमफ्राय बे लामाजोंनो फैनांगौ आरो दस्रा लामाजों माबा फैनांगौ जायोब्ला एकदम मथा मथि 2 किल'मिटार गिदिंना फैनांगौ जायो। आरो जोंना मेन माबाया बेनो आरो जे सात्र साथ्रिफ्रा एकदम सहजै बारनो हालांनांगौ, लामाया मोजां जानांगौ आरो खेथियकफ्रा बे लामाजोंनो हाल होलांनाय होबोनाय सुबिदाया जानांगौ आरो। ओंखायनो जोंनो आरसीसी ब्रिजखौ नांथारगौ। এইটো আমি ধন্যবাদ জনাইছোঁ আমাৰ ছাৰকো। মানে এতিয়া নিজৰ যি আছিল আৰু কি নিজে যি চাই গৈছে এইটো কাৰণে আমি তাক ধন্যবাদ দিছোঁ। যাতে সিয়ক আমি ধন্যবাদ এইটোৱে জনাইছোঁ যে অহা কালত যাতে এই দলংটো মৰামতি কৰি দিয়ে। गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो हामलायथिखौ आं होनाय थाबाय। नंगौ दिनै जि 2 नं बेंटल बे गामिनि रायजोफ्रा गोबां समस्यायाव गोग्लैनायखौ आं नुनो मोनदों दाख्लै मिडियाफोरनि गेजेरजों। आरो मोनसे खोथाया बेनो जे बे जायगायाव गोबां स्टुडेन्टफोर आरो गोबां हाल खेथि मावग्राफोर बिदिनो मोसौ मोसा बारहोनाय आरो स्टुडेन्टफोर माने स्कुलाव थांलाय फैलाय खालामनाय बे निउसखौ नुनानै माने आं गोसोआव मोनसे सानखांनाय फैदों जे मानसि हिसाबै जों बयबो मोनसे जायगायाव थांनो थाखाय बा हान्थिनो थाखाय मोजां लामा आरो मोजां जायगा जोंनो नांगौ। गामि एरिया जों बयजोंबो जोङो सोमोन्दोआव थालायनांगोन। आरो बेनो जे जि बुस्थुखौ आं दाख्लैयो जेब्लानाखि निउस होदों बे निउस होनायाव 10 मिनिटसो बायदिल' जादोंमोन। बेयावनो आं सोंहरनानै माखासे मिडिया फंबायमोननि गेजेरजों आङो सोंहरनानै मिथिनो मोनदों जे बिराद उसुबिदायाव दङ। आरो जि बुस्थुखौ आङो मावहैनो सानाखैमोन आङो सानबासिम आङो टाइम माने सोंहरदों सोरबाफोर थांनानै सोंहैदों नामा बा रिफायरिं खालामसिगोन नामा होननानै। खिन्थु रावबो थाङाखै होननायाव दे बिदिब्लालाय आंनो थांनानै
जाखिनि हायो आं माने रायजोफोरजों थानानै आं माने जाखिनि हायो बेखौ आं रिफेरिं माबा खालामना होसिगोन होनना बुंनायाव फंबाय मिडियानि जाय मानसिफ्रा दिनै गोबां माने गामिनि एरियानि समयसाफोरखौ बिथांमोना दिनै दिहुनग्रा बा दिन्थिग्रा बिथांमोननि थ्रुयै आं रायजोफोरनाव आं थिनहरनायलाय बे बुस्थुखौ आं दिनै मावनो मोनदों आरो आङो बियो ओरैनो जेन'बा माबा मोनसे लाबालाबनि थाखाय बा राजनितिकनि बेलानि थाखाय नङा बियो मोनसे आंनि रायजो राजाखौ बा पाब्लिक सेबा खालामनायाव बेफोरबायदिया आंनि थाखाय गोनां आरो जों बयबो मावनो थाखाय जोङो आवगायनांगोन आरो बेयो जे माबा मोनसे राजनितिकनि बेला बे नङा बिदिखौ साननो नाङा आरो मोनसे खोथाया जाहैबाय दिनै बेवहाय गोबां स्टुडेन्टफोर आरो बोसोरसेनि जानायनि आदारखौ दिनै रायजो राजाफ्रा दिहुननानै लायो बेयाव समयसा आरो जिबायदि लामा खमाव गैयाबाबो 60 फुट 80 फुट 47 मिटार दङनो बेवहाय दै एफा गिदिर दैखौ बारनानै हान्थिनायाव बिराद प्रब्लेम बिनि थाखायनो आं बे खामानिखौ मावफैनो मोननायखाय रायजो राजानिसिम धन्यबाद थाबाय आरो बे खामानिखौ आंनो फिसाब्लाबो आङो रिफायरिं खालामहोनायनि थाखाय आं रायजो राजाखौ हामबाय होनो आरो नोंथांनि बेबायदि खामानि मावनायखौ गोबां मानसिया पलिटिकेल नोंथांनि राजनितिक केरियारनि थाखाय बानायदों आरो दाख्लै रायजोफोरा बुंदोंमोन जे जायनो बे दालांखौ मावनानै होगोन बिथांनो जों भटखौ होगोन नैबेनि बे हिसाबै नोंथाङाबो बेखौ राजनितिक लाबालाब नोजोरजों नोंथाङा नायनानै बेखौ बानायहोदों नङा बिदिथ' नङा दिनै आं गोबां जायगायाव थाङो आरो जों दिनै बेथ' बेंटलाथ' आंनि उसुं खाथिनिनो आं होननानै बुंजायो दिनै बेल' नङा आंनाव गोबां जायगानि गोजान गोजान जायगानि बिदिनो गसाइगाव बिजनि सान्तिपुर दागगारि आमथिखा मालिबिथा बेफोरबायदि जायगानिफ्रायबो आंनाव गोबां मानसि फैयो समयसा लानानै दिनै बेफोरबायदिखौ आं सहाय होयो दिनै आङो जुदि राजनितिकनि बेला बा रायजो राजानि रागा जोंनायाव बा माबा मोनसे माबा जोंनायाव दिनै रायजो राजाफ्रा माबा मोनसे गोरोन्थि बुंफ्लांबाय बेखौ जों मानसि हिसाबै गोरोन्थि बुंनाय हिसाबै जों मानसि हिसाबै जेनेबा जों निमाहा होनलायनाया थानांगौ दिनै जाय बिथांमोना सोंदों बियो खुनु राजनितिकनि बेलाजों साननाय बा मावनाय नङा मानो होनना बुङोबा गोबां जायगानिफ्राय आंनाव फैयो दिनै बेफोरखौ आङो जुदि माबा मोनसे राजनितिकनि बेलायाव होननानै जुदि साननानै मावदोंब्ला बैफोरबायदि मानसिनिफ्रायथ' आङो मोनसे सोरबा भट होनाय बा बिसोरनिफ्राय आं माबा मोनसे मोननाय बेफोरबायदिथ' गैया जेरै गसाइगावनिफ्राय फैयो बिजनिनिफ्राय फैयो बिजनिनिफ्राय फैनायखौ दिनै आङो मालाबा समाव आङो खनसेल' लोगो मोनो खिन्थु नेक्स्ट टाइम बिसोरखौ लोगो मोनफिनबावा खिन्थु दिनै जाय मानसिफ्रा बेफोरबायदि खोथाखौ बुंदों बिथांमोनखौबो निमाहा हो जाहाथे बिथांमोननि गोरोन्थिनि थाखाय जोंनि माखासे लिडारफ्रा जाहाथे निमाहा होयो आरो जि खामानिखौ आं मावदों बियो खुनु राजनितिकनि नङा आरो आंनि खामानि मावनाया जाहैबाय ससियेल वार्कार आरो अरायसम आं मावबाय थागोन आरो आंनि बे जोंनि चिराङावल' नङा बाक्सा उदालगुरि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बेयाव आं थांगासिनो आरो बेयावबो आं खामानि मावनो आं रायजो राजानो दिन्थिगोन आरो बियो खुनु राजनितिकनि नङा आरो आंखौ राजनितिकनि मावदों होननानैबो रावबो साननो नाङा